जोङो गोजोननाय मोन्दों भैरबकुन्द समस्तिनि सिङाव जोङो सनायगाव प्राइमारि कमिटिखौ जों दानानै लानो हादों एपिबिनि बेयाव थारैनो जों गोजोननाय मोन्दों आरो जोंनि खामानि मावनायनि एक्सपिरियेन्सआव जोङो मोनसे बाथ्राखौ जों बुंनो हागोन दिनैनि तारिखावबा जों हायो नर्मेलि बुहुमाव मानसिफ्रा हदायनो गोदानखौ नागिरो जोङो पार्सनेल लाइफआव गारिबाबो जों गोदान नागिरो गस्लाबाबो जों गोदान नागिरो गासैखौबो मानसिया गोदानखौ हास्थायो थिग बिदिनो अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ थांनाय 2 एप्रिलाव जोनोम मोन्दों जोङो गोदान जोंनि गेजेराव थाखानाय माखासे पलिटिकेल पार्टिफोर दङब्लाबो बेफोर गासैनिख्रुइ जोंखौ बांसिन अनसायनायखौ जों नुदों मानोना मानसि माहारिनियाव मोनसे आखुथाय दङ जेब्लाबो जोङो गोदानखौ हास्थायो थिग बेबायदिनो राजखान्थिनि बेलायावबो बा राजनितिकनि बेलायावबो दिनै अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ गोदान जानायखाय जोंखौ बांसिनै रायजो राजाफ्रा अनसायनायखौ जों नुदों आरो जोंजों लोगोसे खामानि मावनो बांसिनै इयुथ्सफोरा यांस्टारफ्रा ओंखारबोदों मानोना जोंनि भबिसतखौ दिनै नुदों बे बारलांनाय समाव जोंनि राजखान्थियारि थासारिया माबायदि जानानै दङ बा जोंनि भबिसतआ दिनै लाइमोनफोरा माबायदि नुहुरगासिनो दङ बेखौ गिख्रंनाय मोननानै बे थाखानायफोरजों जेबो जानाय नंलिया होननानै नैबे गोदान अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डनि बिबान लानो दिनै जोङो आवगायबोनायखौ जों नुदों आरो दिनै जों जि सनायगाव प्राइमारि कमिटिखौ जों दादों बेयाव मेजरिटि यांस्टार्सफोरानो बिबान लादों जोंनि आफादगिरि नेहाथारि भाइस प्रेसिडेन्ट अर्गेनाइजिं सेक्रेटारि आरो एसिस्टेन्ट सेक्रेटारिफोरा साफ्रोमबो माने प्राय लाइमोनफोर गोजा दा बेवहाय जोंहा फोथायनाय दङ लाइमोन गोहोआ पृथिबिनि बयनिख्रुइबो मोनसे पावारफुल बा साबसिन मोनसे सम लाइमोना बेवहाय लाइमोनफ्रा जिहेतु जोंजों खामानि मावनो ओंखारदों आरो बैसोगोराफ्रा जोंखौ एडभाइस होनो जोंखौ साजेस्ट खालामनो जोंखौ बोसोन होनो थाखाय बैसोगोराफ्रा जेराव जोंजों ओंखारबोदों बेवहाय जोङो बिराद आखाबादि फैबाय थानाय समाव जोंनि जोनोमा गोदानब्लाबो जोङो बिटिसिआव सरकार दाहैनो हागोनखौ दिनै जोङो रोखायै जोङो जोंनि मावनायजों जोङो बुंनो हायो आफादगिरियाव जोङो मानगोनां आदा रन्जन दैमारिखौ मोन्दों आरो लोगोसे जोङो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मानगोनां जोंनिनो बिदा गेदेर जयन्त मोसाहारिखौ जों मोननो हानाय जादों आरो बिथांमोना थारैनो सासे रोंखा राखा राफोद लिडार आरो बे सनायगाव प्राइमारिखौ बिथांमोना मोजाङै दैदेनगोन अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डनि जि थांखि बिथांखि बेफोरखौ रायजो राजानि गेजेराव बिथांमोना बे बिबानखौ लानानै मोजां रोखोमै मावलांगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ आरो बिथांमोनखौ जोङो आफादगिरि नेहाथारि मोननायखाय जों थारैनो गोसो सिंनिफ्राय जोङो रंजानाय मोन्दों थारैनो राजनितिक पार्टिनि खामानिया गुबुन नङा जों सिखा खदाल लानानै खामानि मावनांगौ गैया राजखान्थिया जाहैबाय मानसिजों सावरायनायानो राजखान्थिनि देरसिन खामानि आरो मानसिजों सावरायनानै बिथांमोननि जेंनाखौ बुजिनो नागिरनायानो राजखान्थिगिरिफोरनि देरसिन आरो सैथो खामानि होननानै दिनै जोङो खामानि मावनानै बुजि मोन्दों बेखायनो दिनै जोङो राजखान्थि हान्जाखौ दाबाय जिहेतु जोंनि मावनाया सानफ्रोमबो जों रायजोजोंनो सावरायगासिनो दङ मानसिजोंनो जोङो सावरायगासिनो दङ बिथांमोननि जेंना जेंसि समाजनि जेंना जेंसि आबादारिफोरजों जों सावरायदों आबाद बिथिङाव मा जेंना दङ जोंनि लाइमोनफोरजों जों सावरायदों बिथांमोना मा लुबैयो दिनैनि तारिखाव थ' बेफोरबायदि गासै बिथिङाव जोङो बे अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ जोंनि थांखिफोरखौ लानानै जोङो जोंनि लाइमोनफोरजों जों सावरायदों जोंनि बैसोगोराफोरनिफ्राय जोङो एडभाइस लादों जोंनि आइजोफोरजोंबो जोङो लोगो हमनानै सावरायदों बे जोंहा बिटिसि जानायनिफ्राय दिनैसिम आइजो माहारिखौ माबायदियै जोंनि थाखानाय पलिटिकेल पार्टिफ्रा अनसायबोदों बा सोरखारा माबायदियै नोंथांमोनखौ जोथोन लाबोदों जों जेब्ला आइजोफोरजों सावरायदों बिथांमोना थारैनो सैथो बाथ्राफोरखौ खोन्थादों नैबे 5 बोसोर आरो थांनाय 17 बोसोरनि जि सरकार बे सरकारनि माखासे सैथो बाथ्राफोरखौ आइजोफोरा जोंनो रोखायै फोरमायदों आरो जों आइजोफोरनो माखासे फोथायनो हानाय बाथ्राफोरखौ बिथांमोनजों जों सावरायदों आरो थारैनो फैबाय थानाय समाव जों आइजोनिफ्रायबो गोबांथार जोङो मोजां आइजोफोरखौ जों खामानियाव जों मोननो थांबाय थादों आरो जोंहा मोनसे प्लास पइन्ट दङ दिनै आसामावनो गिबिसिन मोनसे पलिटिकेल पार्टि प्रेसिडेन्ट हिसाबै जोङो डक्टर अनजलि दैमारिखौ मोननो हादों बिथाङा सासे आइजो गोरों आइजो इउनाइटेड नेशन्सआव जोंनि जातिखौ बा जोंनि ओनसोलनि समायसाफोरखौ लानानै रिप्रेजेन्ट खालामग्रा सासे गोरों व्यक्ति बेबायदि आइजोआ दिनै अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डनि आफादगिरि जानायखाय फैबाय थानाय समाव जोङो मेजरिटि आइजोफोरखौ जों मोननो थांबाय थादों जोङो दिनै बे सनाय दख'रा प्राइमारि एपिबिनि सिङाव जि जों पलिटिकेल हान्जा दादोंमोन बे हान्जाया जोंखौ दिनैनि बे सानाव आनसलिकनि जि हाबाफारि फिसा जेनेबा प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनि गायसनदोंमोन बेयाव आं दिनै प्रेसिडेन्ट बिबानखौ बानबाय आरो बे बाननायनि गुबै जाहोनानो जाहैबाय दिनैनि थासारियाव मानगोनां देबनि रन्जन दैमारिया जियाराव दिनैसिम जनानै दङ आरो बेखौ बोखांनो थाखाय जोंनि जेसेबां बड'लेण्डआव गोबां पार्टिफ्रा दैदेनलांबाय बिथांमोना नाजायैनि थासारियाव दिनै जोंफोर बेखौ बोखांनो हागोन होननानै जों बे पलिटिकेल एपिबि हान्जायाव जोङो गावगायखौ
गथायबाय आरो जों गोख्रों राहा लामाखौ लानानै जोङो बेखौ नाजालांगोन होननानै आं मिजिंथियो। गोजोन्थों।